जोनोमगिरि आयै, दिनैनि सानाव नोंखौ गोसोखाङाब्ला आरो नोंजों रायज्लायाबा आंनि गोसोआ गोजोननाय मोना आयै। दिनैनि साना आंनि थाखाय जोबोद दुखु गोनां सान आयै। नोंदि आंखौ अबथिरा नागारलांबाय। आयै, हास्थायो आं दिनैबो नोंजों साखाथियाव थाना उफ्ले उफ्ले गेलेनो। नाथाय आयै, दिनै खाफाल हावरिया आंदि बिमा गैजायै मावरिया जाना थालांबाय। जाखांफैदों आयै आंनि गोसो मेगन सेराव नोंनि बै समनि आंखौ अननाय, बामनाय, खुदुमनाय, जंखायनाय आरो मोजां गियान फोरोंनाय। आयै, नों आंखौ नागारलांदोंब्लाबो नाथाय नोंनि बै होलांनाय मोजां गियान, अननायनि रावफोरा आंनि गोदोनानि सनानि माला बादि जाना थालांबाय। नाजागोन आयै, आं नोंनि मोजां गियानखौ लानानै थांनानै थानो। बे गिलु बालु अनज्लायनाय गैयै संसाराव समाव फैयो आयै हमथाख'हायै जेथो गोनां बार मोदाय। नाथाय आयै, नोंनि होलांनाय बोसोनफोरा आंनि खैफोदनि समाव आंखौ हेफाजाब खालामो आरो आंनि गोसोखौ थाजिम खालामो आयै। मा एसे गोदै मिलौहाब आयै नोंनि होलांनाय अननायनि रावफोरा। थुलुंगा होयो आंनि हारसिं जिउआव गोग्गोमै गसंथानो। आयै, दिनै नों आंजों सेराव गैयाब्लाबो नोंनि मिलौदो अननायनि रावफोरा थुलुंगागिरि जानानै थालांबाय। साबायखर आयै, साबायखर। I love you mom. I love you so much.